खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बाक्सा जिल्ला एबसुआ बिटिआर गोरोबथा सान फालिदों। दिनै 27 जानुवारि थामहिनबा बिटिआर गोरोबथा सान थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव थामथि गोरोबथा एबा बिटिआर गोजोन गोरोबथाया बर'नि सोमावसारारि आफाद फारियै एबसु एनडिएफबि इउबिपिअ आसाम सरकार आरो भारत सरकारजों जानानै थांदोंमोन। बे बिटिआर गोरोबथा सानखौ बिटिआर सरकारा नेहाथारि मावख'आव फालिनायजों लोगोसे आसामनि दाब दाब जिल्ला आरो थावनिफोराव फालिनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बाक्सा जिल्ला एबसुआबो गाहाय मावख' मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी नयुङाव फालिनाय जायो। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा सानखौ फालिनायजों लोगोसे गोरोबथायाव थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय मुसलपुर लाइजामखौ पस्ट कार्डनि जोहै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम बिथांमोना खावलायहरो। लाइजामखौ लाइजाम सोजेनो मिरु एबसुनि बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारी बिथाङा लोगोसे बिथाङा आद्रा थानाय मावफुंजायै दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो सरकारखौ खौरां बिजोंनि जोहै खावलायहरो। आं बे समाव नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै बेखौनो फोरमायनो सानदोंदि जे दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ आरो एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सनजों ज' गोरोबनानै थांनाय 2020 मायथाइयाव जा बिटिआर गोरोबथा जादोंमोन। बे बिटिआर गोरोबथाया दिनै 6थि बोसोराव आगान सुरबाय आरो दिनै बेखौनो 6थि बोसोरनि जोङो बे गोरोबथा सानखौ दिनै जों फालिदों बाक्सा जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव। आरो दिनैनि बे बिटिआर गोरोबथा सान फालिनायजों लोगोसे जे बिटिआर गोरोबथायाव जिखिनि मावफुंनो थाखाय आद्रा थानाय माखासे दफाफोर, बे दफाफोरखौ गोख्रैनो मावफुंनो थाखाय गोख्रैनो जाफुंसार जाहोनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोननैसो हाबाफारि दिनै बे सान फालिनायनि गेजेरजों दिनै लादों आरो बेखौनो जों दिनै बहाय मावफुंनो थाखाय नुजाफैदों। नैबे मुसलपुरनि पस्ट अफिस हेड अफिसाव जे बाक्सा जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दखरानिफ्राय नुजाफैनो हानाय जायफोर बिबानगिरि आरो माखासे मावथि आरो जोंनि मेलेमजिबि फोरोंगिरि गोबां जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनो बिथांमोनजों जों दिनै जयै हादोरनि गाहाय मन्त्रि मानिजाथाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिसिम जोङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा पस्टकार्डनि गेजेरजों जोङो इमिडियेट इमप्लिमेन्टेसन स्पिडि इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो पस्टकार्डनि गेजेरजों जों खावलायहरदों। खमैबो जोंनि गासै आसाम नाङैनो जोङो बे पस्टकार्डनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्ला आरो दखरा फरायसा आफादनिफ्राय बे खावलायनायखौ हरगोन। लोगोसे इमेलनि गेजेरजोंनो जों दिनैहाय मानव गेदेर बिथां हादोरनि गाहाय मन्त्रि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिसिम जोङो इमेलनि गेजेरजोंबो दिनैहाय लाइजाम हरगोन आरो जाय लाइजामनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोंनि बे बिटिआर गोरोबथानि जिखिनि आद्रा थानाय दफाफोर बे दफाखौ मावफुंनो थाखाय जों खावलायहरगोन। दाथ' जों बेखौ बुंनांगोनानो जे जिखिनि बिटिआर गोरोबथा, बे बिटिआर गोरोबथायाव जायफोर दफाफोरखौ मावफुंनो हागोन, जायफोर दफाफोरा मावजाथाव, जायफोर दफाफोरखौ बे बिटिआर गोरोबथायाव सोयोब्ला सरकारहा जेबो जेंना जाया आरो बेवहाय जायफोर सुक्ति खालामग्रा बा गोरोबथा खालामग्रा जायफोर हान्जा, बे हान्जाफ्रा मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय गावसोरनि जिखिनि लुबैनाय साननाय मावनो जाफुंसारनायखौ लानानै जिखिनि दफाफोरखौ बेवहाय थिसनदोंमोन, बे थिसननायफोरा एक्चुअलि मावनो हायि मोनसे दफाफोर नङा। बेखौ मावनो हागोन होननानैसो दफाफोरखौ थिसननाय जादोंमोन। नाथाय जोङो थांनाय समफोराव नुबाय जे 5 बोसोर दिनैहाय बिटिआर सरकार गोरोबथा खालामग्रा बिथांमोना बिटिआर सरकारखौ दैदेनलांबाय। बे दैदेनलांनाय समाव नाथाय जेसेबांखिनि दफाफोरा मावफुंजानांगौमोन बे दफाफोरखौ जों मावफुंजानाय नुवाखै। बेवहाय जोङो सरकारखौ थारैनो गोहैलो खालामदों होननानै जों बुंनांगोन। बिथांमोना खायसे बिथिङाव एरायना थानो नाजानायखौबो जों नुनो मोन्दों। नाथाय बेखौ एरायना थानो थाखाय एक्चुअलि बे सुक्तिखौ बानायनाय जायाखैमोन। सरकारा खोब एवार, बिथांमोना सांग्रां, बिथांमोना मोनथिगौ जे बे दफाफोरखौ सरकारा मावफुंनो हायो आरो बेखौ दफा जायफोर सुक्ति खालामग्रा जायफोर हान्जा, बे हान्जाफोरनि डिमान्डआ बेजों जाफुंसारगोन होननानै बिथांमोनाबो मोनथिगौ। नाथाय दिनै जों नुदों बिथांमोना बे दफाफोरखौ मावफुङैयाव गोरोबथा खालामग्रा हान्जा बिथांमोननि गोसोआव मोनसे गोजोननाय गैयै जादों आरो बेनि गेजेरजों बर' हारिनि जिखिनि जौगानाय, बे ओनसोलनि जौगानाय, मोनफ्रोमबो
हारिनि गेजेराव जिखिनि जाफुंसारनाय बा जौगानाय लाबोनो जोंनि नाजानाय बे नाजानायाव जोंहा बहाय माने जाफुंसार जानो हायाखै। दा बेनिखायनो जों दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे सुक्तिखौ मावफुंबावनो थाखाय जों दिनै डिमान्ड होबावनो गोनां जादों। थारैनो बियो खुब साननो गोनां मोनसे सुक्तिखौ खालामखांनायनि उनाव बेखौ बारे बारे नारसिनबाय थानांगौ बा बेखौ मावफुंनो थाखाय डिमान्ड होबाय थानांगौ बे जानो नाङामोन। बेखौ सरकारा गाव गावनो अट'मेटिकेलि बा बेनि सायाव जिखिनि बिथांमोननि साननाय आरो नाजानाय बेनि गेजेरजों बिथांमोना मावलांनो नाजानांगौमोन। नाथाय बेखौ मावैयाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खेबसेबाव प्राइम मिनिस्टारनिसिम जोङो दाबि दैखांबावनो गोनां जादों। जोङो भारत सरकारनिसिम दाबि दैखांबावनो गोनां जादों, आसाम सरकारनिसिम दाबि दैखांबावनो गोनां जादों। दा बे थारैनो दुखुनांथाव होननानै जों बुंनांगोन। जों थेवबो आसाबादि जे बिटिआर गोरोबथायाव जिखिनि दफाफोरा माखासे मावफुंजाबाय आरो जायफोर मावफुंजायाखै बे थाबैनो मावफुंजागोन आरो जोंनि जिखिनि हान्जाफोरा बे बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन बिथांमोननि गोसोखौ गोजोन होनो होननानै जों सानो। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।